धरनाखौ जुदि सरकारा मानिना लायाब्ला जोङो बेखौ गोख्रों लामा लानाय जागोन। नांगौबा जों सिखा खंखाय लाना ओंखारगोन, नांगौबा जोङो जिउ दान होगोन। दा जों खोनादोंमोन बेमारखौहाय बासबारि एरियायावहाय। दा बे बेमारा जोंनि बे पर्बतजरा एरिया गसाइगाव साब डिभिजन भुमखा एरियायाव थानाय ओरै सिंगिमारि फानबारि ओरै संख्रि जानाय ओरै जायखिया गासै टटेल लानानै गासै 19थासो गामि दङ आरोखि। दा बेवहाय जोङो बेंथा खालामगासिनो दङ बे आदानि कम्पानिनि थाखाय हा सुनो फैनायखौ। खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोना भुमकानि मुंखौ मेनसन खालामनानै बाथ्रा बुंनाय जों दिनै खोनानो मोनदों नङा होमबा? भुमका एरिया दिनै भुमका होननाय लोगो लोगोनो जोंनि बे मोदोमनि खोमोना थिया जायो। मानि थाखाय आं बेखौबो नोंथांमोननि सेराव दिनै रिपिट बुंनो थांगासिनो दङ। दिनै जाय भुमका एरियायाव आदानि कम्पानिनो हाखौ होनो थाखाय प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ बे आसाम स्टेटनि माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल लिडारफोरजों ज' जानानै दिनै नांथाब नाजागासिनो दङ। जेराव जों बेखौनो जों दिनै बुजिना लानांगोन जे आदानि कम्पानिनो हाखौ होनो थाखाय थांनाय माखासे समफोराव प्रमद बर' बिथांमोना अर्थात प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनि माखासे पलिटिकेल माने प्रेसाराइजफ्रा बै पर्बतजरा बासबारि ओनसोलनि फाग्लिजरा ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरखौ जेरैबायदि टर्चार जेरैबायदि हेरेसमेन्ट खालामदोंमोन बेनि आन्दोआव बेनो जानो हागौ जे आदानि कम्पानिनिफ्राय माबाफोर माने ललिपप चकलेटफोरखौ बिसोर माने मोनजाखाबाय जानो हागौ। जायनि थाखाय बेवहाय नङा बेवहाय माने गिदिं माने जोंनि बर' फिसाफोरखौनो बे आदानि कम्पानिनो हाखौ होनो थाखाय दिनै नाजाबाय थानायजों लोगोसे जोंनि बर' फिसाफोरखौनो अत्याचार खालामबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो थाङै थुङै दिनै बे भुमका एरियानि साखाथियावबो माखासे माने हाफोरखौ आदानि कम्पानिनो होनो नाजानाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनबाय। जाय भुमकानि मुंखौ खोनायोब्ला जानो हागौ बेनि गोथां जारिमिनखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मिथिखायो। आरो जायफोर बर' फिसाफ्रा बे भुमकानि जारिमिनखौ मिथियो थारैनो बेनि मोदोमनि खोमोना थिया जानांगोन। दिनै बे भुमकानि जारिमिननि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंआव 1987 मायथाइयाव जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्टआ जागायजेनदोंमोन। आरो बै 1987 मायथाइनि जों बर' हारिनि गिबिसिन गणतान्त्रिक लामानि सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामनानै न' फारसे फैबाय थानाय समाव बे पाठशाला टिहु सकआव जोहोलाव सुजित नार्जारिया आसामिसफोरजों एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों नायगार अन्थाइजों देजादों सेखा जंरुवाजों दानख्लाब सुख्लाब जायगायावनो फोथैजादोंमोन। आरो बे जोंनि बर' हारिनि गिबिसिन गणतान्त्रिक लामानि सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबिसिन मुंख्लं जानांनाय जोहोलाव सुजित नार्जारियानो गिबिसिन मुंख्लं। दा दिनैयो जोंनि बर' हारिया मानि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायाव माबायदि हेरेसमेन्ट मोनदोंमोन जाय समावनोखि जों थारमाने जोनोमानो जायाखैमोन। नाथाय दिनै जारिमिनखौ जों मिथिबाय, जारिमिनखौ जों फरायबाय। दिनै जोङो माखासे गोथां सैथो जारिमिनफोरखौ मिथिनानैब्लाबो माखासे गरसे गरनै ललिपप मोनजानानै जोंबो जुदि सिरि थानांगौब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनाव बे बर' हारिखौ लानानै बाथ्रा बुंग्रा बर' हारिनि थाखाय सेन्टिमेन्टेल सिमां सुजुग्रा बर' फिसाफोरा जोनोम जागोन नामा? मालाबाबो जोनोम जाया। दिनै जायफोर लिडारफ्रा जायफोर दैदेनगिरिफ्रा जों बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै आन्दलन खालामबोदोंमोन बैफोर माखासे लिडार्सफोरा बे पलिटिकेलनि ललिपप जानो थाखायनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे मोनथायफोरखौनो दिनै बिसोरो फाननो जर जबरदस्ति नाजागासिनो दङ। गावसोरनि बे सियार पावारखौ मोनबाय थाजानो लुबैनानै दिनै जोंनि बर' हारिनि माखासे गोथार महर मुस्रिखौ दिनै बिसोरो आन्दोआव फाननो नाजाबोगासिनो। जेराव बिनि माखासे गोथां फोरमानखौ जोङो थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों रोखा फोरमान मोनदों। जेराव जाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोनखौबो माखासे पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि हालाय हाबाय खालामनाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनदोंमोन। जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंसो
प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै गेब्लाब्ला सीएमनि सेराव जिरायनो खाबु मोनदोंमोन आरो बे प्रमद बर' बिथाङा गावनि बे बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाय समावनो बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायफोरखौ लानानै रिहेबिलिटेसनखौ लानानै दिनैयो खावसे नखरफोरा मोनदों खावसे नखरफोरा मोनाखै आरो माखासे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि फेमिलिनि नखरफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ लानानै ससियेल मिडिया निउज मिडिया पर्टेलनि हेफाजाब लानानै गाबै गाबै बाथ्रा बुंनाय माखासे नुथायफोरखौबो जों दिनैयो नुनो मोनदोंमोन। दा अल ओभार बाथ्राफोरखौ जों जुदि सालिजारिनानै जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बे थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जोङो ओरैबायदि माखासे जाथावथारै नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनबाय जेराव दिनै प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टआव जों बायदि सासे साधारन मानसिफोरा माखासे माने एक्सेप्टेबल पइन्टफोरखौ लानानै जोङो माने बाथ्रा बुंनांगौनि जोंहा जेबो दरखार गैयामोन। दिनै प्रमद बर' बिथांखौ जों मानो सोंखारिदों जों मानो दिनै सोंथि खालामदों आरो बेफोर माखासे सोंथिनि फिननायखौ आंनो नाङा जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनो प्रमद बर' बिथाङा होनांगौ आरो फैबाय थानाय समाव प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनो माखासे सोंथिनि फिननायखौ होनो गोनांबो जानो हानाय आरो होनांगोन। जेराव दिनै प्रमद बर' बिथाङा 2009 आव मिथिनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जोंनि बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोबाय थादोंमोन आरो बे गोथार बड' मुभमेन्टनि बिखायाव गसंनाय प्रमद बर' बिथाङा माबायदि बाथ्रा बुंबोदों माबायदि बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोदों बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै गोसोआव दंजोबो आरो बेल' नङा दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि काउन्सिलाव इन्ट्रि मारि फैखांनानै गोबां रोखोमनि जाथावथारै बाथ्रा बुंनायखौबो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै गोसोआव दङ। दा 1987 मायथाइयाव जेब्ला जोंनि बर' हारिनि फार्स्ट बड' मुभमेन्टआ जागायजेनो बड'फानि लिडिंआव बेनि उनावहाय 1988 मायथाइयाव बे 1987 मायथाइनि बड'लेण्ड मुभमेन्टआ अल ओभार आसामल' नङा अल ओभार इन्डियायावनो मोनसे दुंहाव गोदान मोनसे जारिमिन माने मोनसे सिनायथि होनो थांगासिनो दंमोन जोंनि बर' हारिनि थाखाय। दा बेनि माखासे स्टेपफोरखौ नुनानै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि सुथुर ट्राइबेल हारिनि सुथुर हारिनि सुबुंफ्रा जोंखौ माने फेसा मेगनजों नायनो हमबाय। जोंनि बर' फिसाफोरखौ ट्राइबेल फिसाफोरखौ जेराव चान्स मोनो बेवहायनो बिसोरो माने फोथैनो माने खाबु लाग्रा जाबाय आरो जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जेराव मोनो बेवहायनो माने जिनाहारि खालामनानै बुथारना दोनग्रा जाबाय आरो जेराव मोनो बेवहायनो चान्स लानानै जिनाहारि खालामग्रा जाबाय। दा फैयै फैयै 1988 मायथाइयाव जाय समावनोखि बड'फाया बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव मोनसे बेसेबांबा गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामनि गेजेरजों डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ मारिजेनदोंमोन आरो बे 1988 मायथाइयावनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि बर' बिमा माहारिफोरखौ जाय बिमा माहारिफोरनि गेजेराव देरफुनाय 12 बोसोरनि 13 बोसोरनि हिनजावसा गथ'फोरबो दंमोन। दा बै 53 जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो बे 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि दाननि हरनि समाव हरनै। दा बेफोरबायदि माखासे जालांनाय सहायथावनो हायै जों बर' हारिनि बिखायाव सोमजिलांनाय दुखुनि जारिमिनफ्रा मानि थाखाय जालांदोंमोन बे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय आरो जोंनि बे बर' हारिनि हाखौ रैखाथि होनो थांनानैनो बेफोरबायदि माखासे दुखुनांथाव जारिमिनफ्रा जोंनि गेजेराव जालांदोंमोन। बेल' नङा जेसेबांखिनि A to Z जारिमिनफ्रा दिनै जोंनि गेजेराव बा गुबुन हारिजों जानानै थांदों बे गासैबो जोंनि बर' हारिनि बे आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ आन्दोलन खालामनो थांनायनि एगेन्स्टआवनो गासैबो सोमजिलांजोबनाय। नाथाय बेसेबांबा गोलाव सम सोमावसारबोनायनि बेसेनखौ दिनैनि बे साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव साफा सानै जोंनि बर'नि पलिटिशियानफोरा लिडारफ्रा गावबागाव पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौनो बे पलिटिकेल इस्युखौ लानानै न'आव थांनानै बुना फैनाय न'आव थांनानै धमकि हैनो नाजानाय दिनै सासे मोजां लिडारबा गावसोरजों थाफानाय माखासे इयुन जेनेरेशनखौ गावसोरनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय मालाबाबो गाज्रि लामाजों बिसोरो बिथोन होनाय नङामोन। मिथिबाय दिनै गावसोर थाजासे गावसोरनि बे माखासे पलिटिकेल पावार आरो सुबिदाखौ मोनबाय थानो थाखायनो जोंनि बर' हारिनि माखासे इयुन जेनेरेशनखौ बिसोर माने इउजलेस खालामजोबलांनो दिनै नाजागासिनो दङ। दिनै जायफोर जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशनफोरा
बैफोरबायदि लिडारनि आखुखौ नुसे नुनानैब्लाबो गावखौनो जुदि चेन्ज खालामनानै साइड जानानै जुदि फैनो रोङाखैब्ला नोंबो बेफोरबायदि स्टाइलावनो थागोन। आरो दिनै जायफोर लिडारफोरनि गाज्रि आब्रुथिजों गाज्रि आखुथायजों दिनै इउजलेस खालामजानाय माखासे जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनफोरा फैबाय थानाय माबा मोनसे समाव जुदि लिडारशिपनि बिबानखौ मोनोब्ला बैबो सेम क्वालिटी सेम केरेक्टारनि जागोन। दा जोंनि बे बर' हारिनि जारिमिनाव बे पलिटिकेल सिस्टेमाव अहंकार गोसोनि लुबैसुला गोसोनि मानसिया जुदि पलिटिकेलनि लिडारशिपआव थानानै बे जोंनि पलिटिकेल सिस्टेमखौ आखायाव लानानै बर' हारिखौ दैदेनलांनो सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि बर' हारियाव माब्लाबाबो गोजोना फैनाय नङा आरो मालाबाबो बर' हारिनि बिखायाव बे गोजों आलारि बाथिया जोंनाय नङा। मिथिबाय? मोनसेल' बाथ्राखौ आङो खावलायगोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम जे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिटिसिनि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों जेरैखि जायाबाबो फेजेनथारनांगौ। मानि थाखाय? मोनसेल' पइन्टनि थाखाय जोङो प्रमद बर' बिथांखौ फेजेनथारनांगौ, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बे गोथार गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै आं CM EM मन्त्रि मिनिस्टारशिप जानो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाया अब्ला समसिमहालागै सोमावसारबाय थागोन होननानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सिगाङाव समायखिरा लाबोदोंमोन बे प्रमद बर' बिथाङा। बेखौनो जोङो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा खिथेर महरै होखारनो थाखाय आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों स्पेसियेलि प्रमद बर' बिथांखौ जोङो फेजेनथारनांगौ। बेनि थाखाय गासैबो रेडि जानांगोन बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। नंगौना नङा? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमा।